जिंदाबाद जिंदाबाद हाग्रामा जिंदाबाद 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 भुमरा नार्जारी सान जिंदाबाद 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 जय बीपीएफ जय बीपीएफ जय बीपीएफ गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दा बिजेपिनिफ्राय आङो बिपिएफआव फैनाया जाहैबाय माने आङो आगोलावनो 17 बोसोराव बिपिएफ खामोन ओमफ्राय खोथाया जाहैबाय आंनि माहाजोन जाय माहाजोन बिथाङा बिजेपिआव हाबनानै बहुत दारायदों दा बिनि थाखाय बे आंखौ अनेक नायबोदोंमोन दा बिथाङा दारायनाय हिसाबै आंखौ रिकुवेस्ट खालायनायखाय आंबो थांनांदों दिनै बिथाङा थाथ'नायनि लामायाव आरो आंखौ अननायनि जानाखि फिथाइ आंबो बिथांखौ एसे अनफिनबाय बावहाय बिथाङा देरहानो हायाखै आरो दिनै आङो बिथांखौ नागारनानै आरो बिपिएफ दलावनो फैफिनबाय आरो आंजों दा 18 जन फैफादों आरो फैगोन दिनै रायलायदों बयबो फैनो माने आंजों थांफानाय माखासे इउथनि दंखायोमोन बिपिएफनिनो बिसोर फैजोबगोन दिनै रायलायगोन बिसोर बुधबाराव जाहैगोन बिसोर नाङा बे थारमाने मायानो पार्टि सोलायबानो मेच जाया जेरैहाय नोङो लोगो दोगो 17 बोसोरनि लोगोफोर दा मिलायला ओरैनिफ्राय गामिफ्रावबो नों आंना बुंनो थाङोबा बिपिएफआनो बांसिन रायजो जानायावबो हेम्पार होनो नागिरो मेच जानो नागिरा बेखायनो आङो रायजोखौ नायनानै बा आंजों थांफानाय जायफोर हिनजावफोर माने दा बिपिएफ गभर्नमेन्ट हिसाबै माबा फिसा फिसौ मोननायफ्राव जाहाथे बनसिथ' दाजाथोंसै बिनि थाखायनो आं फैफिननाय जादों आरो थांनायनि आरो खोथा गैला बाय